गोदान लांफैदों सिगांनि टिमा बारा इन्टारेस्ट गैया उन्दुनाय मिनिनाय बेबायदि दं ओरैबायदिखा बा नैबेनिफ्राय बे फार्स्टनियाथ' मिनिनायल' गोरोंखाथार नैबेबोथ' मिनिनोल' गोरों ओमफ्राय ओरैबो खावलाय हमलायनानैल' थाखासै ओरैलाय स्रिल' उन्दुखाथारसै नै ओरै खायलें जालायनानैल' मिनिखायो ओमफ्राय ओरै आबैयालाय गैखालेलै नुबाय दा ओइ आबै मा मोसाया नोंलाय दा मोसानो नुबाय दा माथो ओरैबो बिमा दंबावो मिनिलाल' थाखासै जोंना बिमाया फिसाजोफ्रा ओरैबायदि मोसागासिनो थिग जादों दासो मानो गैया खन्द' मेथाइ खन्द दादा मेथाइ खन्द ओइ आबौ नोंसो मोसाबुनांसिगौ एबाराव बे गेजेरनिफ्राय मोसाबुनांसिगौ आबौआ जाया नै दासो जादों दासो जादों नै होबाय ओइ गैया बिसोरो माखासेफ्रा गैया हाया आबौ आबौनि फालासै एबाराव आबौ आंनि बेगाव दंखायो आबौ बेगाव दं देलै आबौ दे नों हायो बेलाय बिहावा जोंना नै उन्दुगासिनो बोरै जानांगौ जागोन दा बिहाव सासेयासो होगासिनो जोंना दासो जाखादों जाबाय दा दासो जेनजोबदों माखासेफ्रा जेनबाय नुबाय दा ओरैबायदिखा मेंजोबखाबाय मानसिफ्रा खन्द मेथाइया दे हिनजाव गोदान मोनबोनायनि खुसिजों माने रंजादों आरो ओमफ्राय मोसाबावनांगौसो गारियानो बायलांखानांगौ जिखियानो जादोला हाब बिखा मावो मा गुलु बोरै मुनि बोरै जाखो आयु बिब' बिनानाव साथामबो गोगोमखा आखाइ खबनायावल' मोसाबावनांगौसो नोंसोरनो जाबावाखै मोसाबावनांगौसो नोंसोरो ओमफ्राय आइयाथ' मेथाइसो खनबावनांगौमोन बिहामजो मोननायनि मेथाइसो खनबावखानांगौ आइया मेथाइयाबो गोगोमखा होबावदो आरोबाव गोबावले खनफानायाव सात गोजा ओमफ्राय
मोसानायावबा गैया जोबथारनायाव गोदोनायाव आर'नाइ लाग्राया बिहाव जायो ना मा जायोथाय सोमोन्दोआव खर'ल' लावदुमल' सोमावखाथारसै बेसेराफोर जोबथारनायावहाय बारा गोलाव खालामला ओमफ्राय हिनजाव गोदान लाबोनानै ओरैबायदि राइट साइडआव जाबि दै बे बाजाराखौ माबा माबि बाजार होनना बुङो नाम मख'थ'ला नाथाय ओरै थांबा थिगथाय बाजार मोनहैबाय ओमफ्राय मानसिफोराथ' दा बुंसै उन्दुनो ओंखारबाय मेंबायबो ओमफ्राय मेंनानै आंनि बे फिसा ब्लगा गासैखौबो जुदि नायनोब्ला बे मोनसे ब्लगाव थांनांगोन टुआवहाय बावहायनो मोनगोन मोननाया खिन्थु एडिट खालामनाय माने सम लायो नालाय दोनथ'नाय जाबाय।